एकदमबारे खाब्रंजोब्बाय आङो हाजो बायदि लायनाय बैयाव दाबसे दंबावो बेखौ खाथ'लालै ओरै खाब्रंजोब्बाय नै लोगोफोर बानलु दखरसे दंलाय माथो बेखौ दाहाय खानोसै लाफा हाब्रुंनोसैलाय लोगोफोर ओरै हाजोबनोसै लाफाखौबो हरनोसै बेफारनो जा मुथाबैसो जायो गरसि खानो गायसिमोन गरसि फानहरनो गाखोनासो खानांसिगोन मोनामजानो हायाब्रा आङो खर' साजोबो उफाय गैया खानांसिगोन अब्लाबो बोरै गाखोनांगौ जाखो फिथाइयाथ' अयथासार नागिरना लाग्रोदो फिथाइफोरखौ केमेराफ्राबो क्वालिटि मोजां नङालै गाइसमोन केमेरा क्वालिटि गोनां मबाइलबो बायना लानो हाया गरिब अबस्था ओरैहाय नै फिथाइफ्रा अयथासार दं खागोरनोसै अब्ला गाइसमोन नायलांदो भिडिअखौ ब्लग बानायथारनो मोनैनि गरसि खानायखौनो ब्लग खालामनाय जाबाय दानो सिंजों गेजेराव ओरै खाबोखांबाय जिं जिङाव माखासे दंबावो ओरै जिङाव दं ओरै जिङाव बैसां सायावबो गाखोजायालै औवाया फिसा फिसाथार एब्रे एब्रा खायाबानो उफाय गैया ओरै दंबावो नै एसे खाबावनोसै खुनुरुखुम थोर मावजोबखायो फिथाइयालाय अयथासार दं मोदोम मावजोबखायो गाखोफेरि हाब बेखौ खाजोबनांगौबा ओरैनो दं नै फिथाइया हाय लोगोफोर आंनि बि फ्रुजु ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय।